मा दे मोनदों नायनानै मोजांबा जों सानैजोंनो फैग्रोबाय आरो बिसोरो एन्ट्रिफोर माखासेफोरा फैयाखै जों सानैजोंनो फैग्रोबाय फुरा एन्ट्रि लानोसै नागिरनोसै आरो जों चलो बहुद गोबावनि नुबोदों उन्दैयावसो फैदोंमोन नायलांनि आरो फैनायावनो कलाक्षेत्रखौनो एसे बरियानो बानायना दोनदों बर' नृत्यनो नै बर' डान्स बहुद गोबावनि उनाव फैबाय मा होनो पुरा उन्दैयावसो फैदोंमोन आरो पुरा बे समावथ' मोनथियानोमोन ना पुरा मा होनदों जाना दाना फार्स्ट टाइमनिया आं बे सामुदि नुदोंमोन उन्दैयावनो पुरा मजा नांदों फैनानै Oza, Bali. Gaसिबो हारिफोरनि माबाफोर लिरना दोनदों आरो माबा दं दे ओमफ्राय एन्ट्रि खालामसै आरो हाबलाङो जोंबो एन्ट्रि खालामनि पुरा सफैबाय आरो पुरा मोजाङानो पुरा Mari nambah, ngapain nih? Hah? Kue nomor? Kue nomor? Customer be. Naik nih, बहुत गोबावनि उनाव फैनानै मोजाङानो नांदों मोजां दिनै भिउ गुवाहाटी नायबाय थिक नायगौ हायो थाबायबाय दिनै एक्सपिरियेन्स पुरा दामखौ देखाजोब्बाय जों सानैजोंनो पुरा हाबाय हाबाय नायनो हाथाया हाथानो बिबार बारि दोङो
गाइस जों मैदेरफोरखौ लोगो मोनबाय नै नोंथांमोनाबो नायलांनो हासिगोन नै